बिजेपि सरकारानो पाब्लिकखौसो गोबोरखि जानो थिनथारदों। गोबोरखिखौ जावखांना न' न' फानबाबायनो सां। इ-रिक्सा सालायबाबो भारा जाथारला, न'खर सलायनो गोब्राब जाथारबाय। लाजिया फांजिया गोबोरखिखौ फाननानै न'खर आं फोथांनांसिगोन गोबोरखि फाननानै। बिजेपि सरकारानो पाब्लिकखौसो गोबोरखि जानो थिनथारदों। गोबोरखिखौ जावखांना न' न' फानबाबायनो सां। इ-रिक्सा सालायबाबो भारा जाथारला, न'खर सलायनो गोब्राब जाथारबाय। लाजिया फांजिया गोबोरखिखौ जावखांना न'खर आं फोथांनांसिगोन गोबोरखि फाननानै। बिजेपि सरकारानो पाब्लिकखौसो गोबोरखि जानो थिनथारदों। गोबोरखिखौ जावखांना न' न' फानबाबायनो सां। ओइ गोबोरखि मात्र 50 थाखाल'। थाजा थाजा दासो मोसौ खिनाय, लाव लाव गोरा गोरा माबायदि नांगौ मोनजोबगोन। दिनै नोंसोर बाजाराव थांनाङा, आंनि इ-रिक्सा गारियावनो मोनगोन। दा नांजोबा उनाव फैबा मोननाय नङा आरोखि। ओइ गोबोरखि जानानै मिनि खुसि था रायजोफोर। ओइ गोबोरखि।